आंबो लाइटखौ फोजोंनि है माबा दोनबाबो जाया हेलौ हेलौ फैदोलाय दसे रायज्लायनोसैलाय जोंहा जायफोर फैदों सानै दङ नै लाइभआव दिनेश फैबाय जोंहा नै दिनेश बसुमतारी हाय गुड इभिनिं दिदि गुड इभिनिं आगै मा खबर मा खालामदोंमोन नोंलाय गैथ्रा माथो रावबो दे जाय जाय फैदों लाइक मारो ससमा गानबासो फैसिगोन नामा मानसिफ्रालाय आंखौ सानैसो मानसिफ्रा ससमा गाननानै फै होनदों ओंखायनो ससमा गाननानै फैबाय आङो नै गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै मा खबर नों नायान स्रिस लाइभ ब्लग्स नायान स्रिस लाइभ ब्लग्स हाय गुड इभिनिं आब' गुड इभिनिं आगै सना नों दानि आंखौ सापर्ट खालामदोंमोन ना ओमफ्राय आं नोंखौ आङो गाबोन खालामगोन आरोना ओमफ्राय गाबोन आं बावा दे नों गिनाङा आं गाबोन फैखागोन आं खालामखागोन साबसक्राइबखौ माने लोगो लोगो खालामलायबा खमायफिनो नालाय ओंखायनो आङो नोंनिखौ गाबोन खालामथारगोन आरो मिथिबायना एम ब्लग्सखौबो खालामगोन नायानस्रिखौबो खालामगोन आङो ओमफ्राय बड'फानि सर्ट हाय हेल' बड'फानि राजु बसुमतारी मजा आगै सना बिउटिफुल नुदोंलै थेंक इउ थेंक इउ आरबि इन्टारटेनमेन्ट फैबाय नै बिथाङा दासो दोनदों नामा लाइभनिफ्राय मोजाङै जादों इन्टारनेसनेल आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुबारसो थिनहरदों अ थेंक इउ नों थिनहरनायनि थाखाय दे आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब लाइक दान दे लाइक होना होदो दे गासिबो नायान स्रिस लाइभ ब्लग्स औ अके थेंक्स आब' दे नायान स्रिस अबेनि मोनलाय नोङो दे जायगाफोरखौ एसे खिन्थानानै होब्ला मोजां मोनगोन आङो ए वाइ एम एस एस हाय हेल' ए वाइ एम एस एस मा खबर गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आंखौ आरबि एन्टारटेनमेन्टआ थिनदोंमोन ना दहाय ससमा गोसोम गाननानै फै होनदोंमोन नै नायदो माबायदि नुखो ससमा गाननानै फैबाय आङो नै ओमफ्राय दोमै बरिया नुदोंलै आगै दिनै बरिया नुदोंलै आगै थेंक इउ ओमफ्राय जुवेल बसुमतारी फैदों नै जोंहा हाय हेल' जुवेल बसुमतारी मा खबर दिनैसो खावब्ला नुजाफैलायबाय माथो नोंलाय नायान स्रिस लाइभ ब्लग्स आं बाक्सानि आब' अ मोजां दे मोजां बुरफिं नार्जारि माब्रै दं आब' मोजाङानो दङ नोंहालाय बोरै दङ मा ओंख्रि जानाय ओंख्रिया अमा ओमफ्राय अमाजों आलुजोंसोमोन ओमफ्राय गैला नायान स्रिस एक्ट्रिस बादि नुदों दे थेंक इउ राजु जुवेल बसुमतारी थेंक इउ आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब हा थेंक्स बिउटिफुल वाव आंसो असमा गाननो ससमा गाननो थिनहरदोंमोन औ नोंसो थिनदोंमोन ना माबायदि नुखो दायो ससमा गाननानै बिखुंगुर बर' हाय आब' हेल' बिखुंगुर मधुजि आगैयारे बा आब'नि मेगना जि गिदिरखा औ गिदिरथार नै बिखुंगुर बर' मारै खबरा आब'
मोजाङानो खबराथ' बरिया। नोंहालाय बोरै दङ बिखुंगुर? सेबेस्टियान बरगयारि हाय आब'। हेल' सेबेस्टियान मा खबर? मोजां मोनबाय दे लाइभआव फैनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ। सानजिब बसुमतारी बा बा मजा थेंक इउ। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब काजल बायदि नुदों। नंगौना? थेंक इउ दे थेंक इउ। ओमफ्राय खुनोसै आङो दे। ओमफ्राय आंनि ब्लगफोरखौ नायना होदो भिउसआ बिराद खम खम जागासिनो आंना अननानै आंनि मैया हगारनाय भिडिअफोरखौ नायना होदो ओमफ्राय भिडिअफोरखौ नायनानै कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालामाबाबो लाइकफोर होबानो जाबाय आरो ना। फुल वाच खालामना होदो आंना बिराद खम जादों मैयानि भिउसआ लासिं सिंथार गावस्रा नायनानै होथारा। ओमफ्राय जुयेलाथ' नायथारानो दां। सेबेस्टियान आंना मोजां दे नोंनालाय? आंनाबो मोजां दे मोजां। जुवेल बसुमतारी कन्टेक्ट हर प्लिस फेसबुक मेसेन्जाराव। कन्टेक्ट हरबा आंनाव हौवाया रायगोनदां रायो। बिखुंगुर बर' मोजांलै आंनाबो दे दे। नायनस्रिस लाइफ गरि गरि मुखुराखि काला काला ससमा थेंक इउ। मेथाइ खनबावो मधुजि अफिसियेल आइ लाइक दान आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। ओथसार स्टेटास होमबा आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब थोद मानो खुखो ससमाखौलाय हा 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 र' दा गानफिनगोन आं एसे लाजिनायबो मोनलाय लाङो। मेगन गिदिर गिदिर होनहरबाय मा आंखौ मोदोजिया मेगन गिदिर गिदिर होनहरथारबायना। ओंखायनो लाजिबाय आं लागाव मोदौजि। राजु बसुमतारी आजिखालि बेबायदिनो भिउस खम फैयो आगै मा भिउसानो जाया गावस्रा नायना होदोंना होआखै। मधुजि अफिसियेल मोजां नुखादों दे थेंक इउ मोजां नुखायो नामा। बुरफिं नार्जारि बङाइगावनि आंनिखौ साबायखर होना आब' साबिखर होना साबसक्राइब ना मा बुंखो दे नोंनियाथ' दंखायो आंनियाव फ्रेन्ड दंखायो आं नोंखौ नोंजों अलरेडि सापर्टखा। मधुजि अफिसियेल हाय आब' हाउ आर इउ मोजां मोजां थिगानो आं दहायनो खिन्थाखादोंमोन मोजां होननानै। नायानस्रिस लाइफ थेंक इउ नायानस्रिस। बिखुंगुर लाइक दान थेंक इउ। मादुजि अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया अमा मेजेम ओमफ्राय आलु गोरलै ओमफ्राय गैला। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब मधुजि अफिसियेलाबो 5:30 टायाव फैदो दे। नङा आङो 6थासिम फैखागोन ओमफ्राय बे 5:30आव फैबाथ' बियो बारा मानसि मोननाय नङाना ओंखायनो एसे लेट जानानै फैदो ना मा होनो बाराबा दा ओंखाम जाखांनानै फैदो नोङो। मधुजि अफिसियेल गुमैया उन्दुगासिनो उन्दुनो ओंखारदोंनो एसे मेगना रम रम मोनदोंनो बेना। आब'आ बहानि होनदों एमवारिया आङो उदालगुरिनि। नोंलाय बहानि एमवारि? भिडिअफोरखौ नायना होदो दे फुरा एमवारि अननानै। दे सापर्ट खालामलायदो आरो बयबो नङा होमबा। मधुजि अफिसियेल मजा जाखादों लाइभआ थेंक इउ थेंक इउ। बिदि होनबा मोजां मोनलायलायो आं मजा जाखादों। मोजां जाखायो माथो आंनालाय नङा होमबा ना जाया मालाबा। बिबि ब्लग हाय फ्रेन्ड हेल' बिबि ब्लग दिनैसो नुजाफैदों माथो नोंथाङा। थेंक इउ नुजाफैनायनि थाखाय मधुजि अफिसियेल आब' नों दुगैनि र'। आब' आं दुगैनि र' दे दुगैनानै दा फैफिनबानो जाबाय। आरबि इन्टारटेनमेन्ट इउटुब नंगौ नामा? बिदिब्ला दा फैथोंसै दे मधुजि अके दा फैगोन मालाय। बिखुंगुर बर' हाय लोगोफोर सापर्ट खालामलाय दे। बिखुंगुरफोरखौ सापर्ट खालामना होलाय गासिबो अननानै दे 14 जन दङ लाइभआव अननानै जाय सापर्ट गैया अननानै नैबे बिखुंगुर आगैखौबो लोगो खालामनानै लादो। ओमफ्राय मा होनो कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय आरो ना कमेन्टफोर हरबा एसे थाल मोनसिनो खालामनोबो मोजां जायो। माखौ मिनिखो मधुजि जोबोर मिनिनो ओंखारबाय नामा माखौबा? नायानस्रिस लाइभ ब्लगस अके आब' आं दोनथ'नोसै दे मोनाबाय। दे जागोन दे खामानिफोर दंबा मावनानै लादो ओमफ्राय दा फ्रि टाइम मोनबा दसे फैफिनबानो जाबाय। आं माने दिनै थाब दोना लाइभखौ ओंखायनो गोबाव रायज्लायथारगोन आङो।
दा फैनो हायोबा फैफिनबानो जाबाय आरो दसेना। ओमफ्राय दायो फैदों बिबि ब्लग लाइक डान फ्रेन्ड। थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गासिबो होजोबना होदो दे लाइकखौ। मधुजि अफिसियेल जायो आब'। अ जागोन दे आंथ' दा थांखागोन लाइभआव नोंनियाव ओमफ्राय नोंथ' ओंखाम जाखांनानैसो फैखायो दा गय जालायलायनाय। नोंथ' बे टाइमाव माब्लाबा फैयाहाय ओंखाम जाखांनानै 3 घन्टा गाहाम फैयो नोङो माधुजि। एमवारि हेल' बिबि ब्लग आंनिखौ सापर्ट खालामदो नायनानै। बिबि ब्लग नै एमवारिखौबो सापर्ट खालामना लादो ओमफ्राय नोंसोर सानैजों लालायलायबानो जाबाय। दे गासिबो लालायलायबानो जाबाय। जुवेल बसुमतारी कन्टेक्ट नाम्बार हर इउटुब लाइभ रायलायनो। र' उनाव हरगोन दे। सन्जिब बसुमतारी नाफाथिखौ खावना लायनोसै नामा आं? खावना लायनानै होसो हरजायाबानो जाबाय। मधुजि अफिसियेल दा फैफिनगोन आब' दे फैफिनदो थाब थाब दुगैनानै। सेबास्टियान बरगयारि बा आब'आ आंनिखौ कमेन्ट नायलायबावा गोजौआव नायफिनलाय कमेन्टखौ। होद आं दासो नुसनथारदों नै नुबाय दा आङो दासो दे जेबो नङा आं नुस'नायावसो थालांहाय बोरैबा दे नायदोंथ'। नायानस्रिस लाइफ अके आब' आं नाजागोन दे थेंकिउ नाजाबानो जाबाय हानायखिनिखौ। आरबि एन्टारटेनमेन्ट नोंजों जेसेबां दं आंजोंबो गासिबो लोगोखा बेयाव थानाय मानि। औ बिदिनो जायो दा आंहाबो नोंनियाव थांबाथाय गासिबो लोगो बांसिन मोनो आरो ओमफ्राय दाहा दहाय नोंनियाव थांनानै साथाम बारायदों साथाम मिथिबायना आरबि। बिराद खुसिलायबावोसो आं साथाम बारायनायखौ। रमत नार्जारि आंनि कमेन्टखौ नायाखै आब'आ नायदों दासो नुदों आङो। माने नेट प्रब्लेमबाबो मालाबा नुफैया आंनियावहाय। ओमफ्राय नै दायो नुबाय आङो जेबो गाज्रि मोननाङा आं नुसनाखैमोन। दे जेबो नङा दे गाज्रि मोननांला आरोना। मधुजि अफिसियेल दा 7थायाव लाइभ फैगोन आब'। दे 7थायाव फैबानो जाबाय आंबो हानायखिनिखौ नाजानोसै सोलाबोबा। बड' साइकेल राइडार्स हाय आब'। हेलौ बड' साइकेल राइडार्स मा खबर? गोदानै फैदोंब्ला दे सापर्ट खालामदो आंबो नोंखौ खालामफिनगोन। कमेन्टफोर हरनानै दोन। बिखुंगुर बर' रमद आदा दे सापर्ट खालाम। रमद आदायाबो सापर्ट खालामना होदो दे। रमद आदानो सापर्ट खालामदो दे। बिखुंगुरखौ बेना नै नैबे गोथाङाव लिंकआव थुबानो जागोन। मेगन स्रो स्रो आलौबाय थादों एसे गानफिनसां। माबायदि नुदों खिन्थाहरदो। बारा मा होनो मेगनफ्रा आलौआ आरोना बिदि सानग्लास गाननानै मबाइल नायबा आंना बिराद मेगननि प्रब्लेम जागासिनो। हा औ ओं माने ससमा गाननानै मोजां मोनलायबावदों आङो। मबाइल नायथाबबाय थाबाथाय मेगन आलौवो। आं र' आब' मा खबर बर' बयसआ बुंदों आब' मा खबर मोजां आगै मोजां नोंहालाय बोरै दङ? गोजोननाय थाबाय दै लाइभआव फैनायनि थाखाय साबायखर मोजां मोनदों। सन्जिब बसुमतारी आंनि भिडिअ'खौ नाया खोमालै नों बाजै। सन्जिब बसुमतारी आङो नायो ओमफ्राय कमेन्टसो हरनाय जाया। गाज्रि दामोन एबार दे आं कमेन्ट हरनो नाजागोन नायगोन नायनायालाय नायखायो। ओमफ्राय नोंबो आंनियाव कमेन्ट हरना दोनब्रा नायनानै। सन्तस बर' हाय हेल' सन्तस मा खबर? खि ओंख्रै खायसि आब' अमा मेजेम। अमा मेजेम ओमफ्राय आलु ओमफ्राय गैला। दे लाइक होदो जायफोरा लाइक होआखै। ओमफ्राय थाब थाब कमेन्ट हरदो दे थाब थाब फरायनानै नायलाबायनानै रायज्लायलायसै। बिखुंगुर बर' बयस हाय बुंदों। बिखुंगुर बर'आ सापर्ट लालायलायदो। बर' बयस निउ फ्रेन्ड काम राजु बसुमतारी खौबो सापर्ट खालामदो दे। राजु बसुमतारीखौबो सापर्ट खालामना होदो जायफोरा सापर्ट गैलायलाया।
आयु एक्ट्रिसफ्राबो हास्लाबले नोंजोंनो बेंलाय नार्जारि फैदों जोंहा आदाया एक्ट्रिसफ्राबो हास्लाबले नोंजों मोजां नुदों नामा? आंहा मेगन आलौनायनिसो गानदों साइसनि गानाखैमोन आङो माने मबाइलाव नायथाबबाय थाबा एसे मेगना आलौनो नागिरो नालाय आंना ओंखायनो गानदोंमोन आङो साइसनि थाखाय गानाखै खिन्थु आङो एसे प्रब्लेम जागासिनो आंना मेगना सामब्राम पियास जायै जायै मिथिबायना बड' साइकेल राइडार्स लाइक दा आब' थेंक इउ बड' साइकेल राइडार्स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोनबाय आङो दे बेंलाय आदा नोंबो लाइक होदो आंथ' नोंनिखौ ब्लग्सखौ नायबाय थाखायो बेंलाय नार्जारि साइज नुदोंथ' साइजखा आङो एसे बारा गाज्रि नङा ओमफ्राय बेंलाय नार्जारि आदा नों बोरै दङ दायो नोंथ' आउट अफ आसामावसो दंहैयोना थिगैनो दंना नों थानाय जायगायाव दे बिदिनो मोजाङै थाबाय थाबानो जाबाय नङा होमबा आदा ब्लग बानायबाय था बिदिनो मोजां मोजां जों नुफेरि खामानिफोरखौबो नुयोना नों बिराद मोजां मोजां ब्लग होयो नायो आङो बड' साइकेल राइडार्स आंजोंबो लोगो जादो आब' अके आं लोगो जागोन नोङो आंनाव मा होनो कमेन्ट हरनानै दोनथार आं एकदम लोगो खालामथारगोन आं नोंखौ बावा दे सिन्था खालामनाङा आं लोगो खालामगोन दे आइया गावजों गाव लोगो खालामलायाबालाय जोंखौलाय सोरथो लोगो खालामबाय थानो नङा होमबा इउटुबारजों इउटुबारसो लोगो खालामलायबाय थानो हायो गुबुनफ्रा बारा इउटुब चेनेल गैयिफ्रा नायनानैल' दोनो बांसिनानो नङा होमबा आब'खौ हाबा जायि बायदि नुथारो माने आं हाबा जाबाबो सिख्ला बायदि थाथारोना देलायमांग्रिसो एसे ओंखायनो सिख्ला बायदि नुदों खोमा आंखौ मा बेलाय कुसाल लेडि सटिं औ माथो हिर'खा औ हिर'खा गोनानै फैदोंब्ला मा होनो सापर्ट खालामदो आंखौ नङा होमबा साबसक्राइब खालामना होदो बिखुंगुर बर' बर' बयसआ बुंदों बिखुंगुर बर' हेल' फ्रेन्ड मा खबर नोंनालाय बर' बयसआ नै बिखुंगुर नोंखौ सोंदों बर' बयस आगैया खबरफोरखौ खिन्थालायदो सापर्ट लालायलायदो बेंलाय नार्जारि दासान्दि दुखुलै आंहा सुद गैया बिदिनो जायो इउटुबारफ्रा मा होनो ब्लग बानायनो हायागौ मानि खें खें मोनबाय थायो आरो गोसोआव भिडिअ सोनो हायाबाथाय मोजां मोना गोसोखौ इउटुबारफ्रा बिदिनो जायो मा इउ बि स्टेटास मिक्स हेल' आब' गुड इभिनिं आगै इउ बि स्टेटास आगै गोजोनबाय दे लाइभआव फैनायनि थाखाय लाइक होदो लाइक जायफोरा थांहां थांहां जादों लाइक होनानै गालांबानो जाबाय दाहाय नङा होमबा कुसाल ससमाखौ बख'दो हिर'इन रलै मा आंहा एसे मेगन आलु गानायसो गानदों दा बख'गोन ना मेगनखौ नुफेराखै नै दे होमबालाय आं बख'नोसै नायनायनि सिगांनो लाइक होग्रोखायो नायनायनि सिगांनो लाइक होग्रोखायो आं गासैखौबो थेंक इउ नंगौना नङालै आदा बेंलाय बारा बिसास मोनलाय लाङाहाय आं इउटुबार गिदिर गिदिरफोरखौ नोंसोरथ' इउटुबारफ्रा बिराद गिदिर गिदिरखा बेंलाय नार्जारि बिराद गिदिर इउटुबार बियो आंनिखौ लाइक होयो ना होआथाय आं फोथायलायलाङा सनजिब बसुमतारी आइ लाभ इउ बुं सना हाहा दे आइ लाभ इउ बि स्टेटास मिक्स आजिखालि आब'आ नोंनि भिडिअ'खौ नायथारला माथो आजिखालि आब'आ आंनि भिडिअ'खौ नायथारला माथो ना आइया नायो नाया जायो नामा आं बारा कमेन्टफोरसो हरलाबाया नायो नाया जायो नामा कुसाल आयु नालिखा मा नालि बिलाय आं बुजियासै सेबास्टियान बरगयारि ओइ आब' आं चेनेल नेमखौ सोलायनोसै देलाय मानो सोलायनांगौ जेनेबा चेनेल नेमखौ दिगदार जायोना
मानि थाखाय ना माबाफोर प्रब्लेमफोर जादों नामा आगै सोलायाबाथ' मोजांसो सोलायनाङासो आंनिबाथ' एसे साबसक्राइबार थाखानायफ्रा सिनायनो नागिरा ना नङाबा बड' साइकेल राइडार्स गोरगोरनि र' आं दिनैसो फार्स्ट आब' थेंक इउ बड' साइकेल राइडार्स अबेनि नोङो आगै दिनैसो फार्स्ट बा आंखौ सापर्ट खालामखादो बावनाङा दै आंबो नोंखौ खालामगोन ओमफ्राय नोङो कमेन्ट हरनानै दोननो दाबाव दे खालामखादो दानो सेबास्टियान बरगयारि थगायदोंसो बेंलाया थगायमारदोंसो नामा आदा थै थगायनाङाब्रा बेंलाय नार्जारि लाइफ स्क्रिन शट हरनांगौ नामा हर नायनां नंखायना नंगौ बेंलाय नार्जारि स्क्रिनसट हरना औ बेखौ नायखांखाबाय आं बिखुंगुर बर' बय मोजां नोंनालाय फ्रेन्ड बर' बय मोजां नोंनालाय फ्रेन्ड नो बर' बय खिन्थाहरदो बिखुंगुरनो अमा बुन्दा बय हेलौ बाजै हाय अमा बुन्दा मा खबर गोजोनबाय दे लाइभआव फैनायनि थाखाय अमा बुन्दा चेनेलनि नामखौ माबायदि लादों नोङो मिनिनो ओंखारदों आङो इउ बि स्टेटास थगायबायसोदां आब'आ नायो होननानै मा आंखौ थगायसुलि बायदि नुदों नामा थगायलाबायनोखाय सोरबा नायबाय थायोथ' आङो हाय थगायाखै एमवारि बड' साइकेल आंखौबो सापर्ट खालामदो नायनानै बर' साइकेल नै एमवारिखौ नायनानै सापर्ट खालामदो दे अननानै खालामलायदो आरो फैबावदों बड' साइकेल राइडार्स बाक्सानिनो बड' साइकेल राइडार्सआ बड' साइकेल नै एमवारिखौ नायलाय एमवारिखौ सापर्ट खालामदो बिथाङा सापर्ट नांगौ जादों नोंनि बिदों ओमफ्राय नोंबो खालामदो आरो नोंबो लाफिनदो बिदि खालामबानो जाबाय आरो बर' भइस मिउजिक आब' लाइक दान थेंक इउ बर' भइस बिराद गोजोनबाय आङो नै थुलुंगा नार्जारि ब्र फैदों जोंहा आं बिराद गोजोनबाय बिराद सापर्ट होयो बिथाङा आंखौबो कमेन्ट हरबाय थायो थेंक इउ थुलुंगा एमवारि बड' भइस आंखौबो सापर्ट खालामदो नायनानै दे बड' भइस आंखौबो सापर्ट खालामदो नायनानै दे नै एमवारिखौ सापर्ट खालामदो बड' भइस ओमफ्राय बेंलाय नार्जारि लाइफ नाम्बार दंब्ला हरगौमोन आं अह' दे जेरै आं फोथायबाय दे नों आंखौ लाइक खालामखादों आरो आंजों सापर्ट दंखायो होननानै आं फोथायखायो नोंखौ माने नों आंनियाव मालाबा सम फैखायोना दुदु थेफा हाय आब' मा दुदु थेफा बेलाय नामालाय हेलौ दुदु थेफा मा खबर एमवारि ब्लग आंबो 24 हावार्सनि गेजेराव खालामगोन दे अ दे बिदिनो थाब थाब खालामलायबा सापर्टखौ थाब लालायलायबा खमायफिनो ओंखायनो लोगो लोगो दालालायखा नोंसोर साबसक्राइबारखौ खमायफिनजागोनबो मिथिखा आंथ' मोनथिथारबायहाय बिराद खमायजाखाबाय आङो सिगाङावनो होद लस जायो लोगो लोगो साबसक्राइबार लालायलायबा नांगौबा फार्स्टआव सोरबा लाग्रोदो ओमफ्राय अखानायै फुङाव खालामलायफिनदो बिदि खालामनांगौ आरो ना ओंखायनो कमेन्ट हरलायलायनानै दोननांगौ थुलुंगा नार्जारि थेंक इउ थुलुंगा नार्जारि बिखुंगुर बर' दे सापर्ट खालामदो लोगोफोर बिखुंगुर बर' दे सापर्ट खालामदो बिखुंगुर बर'खौ अननानै खालामलायदो मिजिं ब्रह्म आब'आ समायनाथार थेंक इउ आं एसे समायनाखा बाराद्राय गाज्रिबो हराखै आंखौ इसोरा अननानै एसे मोजां हरखादों खिन्थु एसे खुगाखौ एसे प्रब्लेम मोनो आरो आं एसे हाथाया एसे हारावराव साइसना एसे ओरै जानांगौमोन आरो बेल' आरो आंना प्रब्लेमा ओमफ्राय मिजिं ब्रह्म थेंक इउ मिजिं ब्रह्म आंखौ समायना होननायनि थाखाय गोजोननाय थाबाय आङो थुलुंगा नार्जारि आं लाइक खालामखायो दे थुलुंगा नार्जारिखौथ' आं फोथायखायोनो आंखौ खालामखायो आरो थगायखाया बिबि ब्लग 100K एमवारिखौ सापर्ट खालामबाय बेक खालामदो बिबि ब्लगआ सापर्ट खालामबायनो नै एमवारि नोंबो सापर्ट खालामफिनदो दे ए बोरमायालाय ना फैगोरलाय एमवारि ब्लग बिबि ब्लग खालामगोन दे एमवारि ब्लग आंनावबो बिराद आनसाबस्क्राइब जाबाय ओंखायनो लोगो लोगो लालायनाङा आनसाबस्क्राइब जाफिनो मोनथिथारबाय आङो थाब लालायबानो आनसाबस्क्राइब जाफिनो ओंखायनो एसे गोबाव थाफ्लालायनांगौब्रा बिखुंगुर बर' एमवारि दे सापर्ट खालाम दे सासे लाग्रोनानै एसे उनाव खालामफिनलायलायबानो जाबाय
बर' भइस मिउजिक एमवारि ब्लग अके बर जागोन बिखुंगुर होनदों दे साबसक्राइबारखौ गाव गावबागाव बिदिनो गावजों गाव लालाय लायाबा जायाहाय इउटुबारजों इउटुबारसो लालाय लायनांगौ बांसिन मा होनो गावजों गाव सापर्ट लालाय लायाबा सोर खालामनो बांद्रायलाय बिलायलायनांगौबो जायो मानांगौबो जायो जोंना फैदों नै आरो इउ बि स्टेटास आगै सनाया एमबि गैला आब' आंना होनदों आयै दे जेबो नङा दे आरो नेक्स्टआव नों दायो थानो हायाबा नेक्स्टआव फैबावबानो जाबाय आंथ' ब्लग हगारनो हायाबानो सम सम फैखायो लाइभआव राजु बसुमतारी भिडिअ मा बुंखो बियो दुदु थेफा आंनिखौबो खालाम हरदो दे नै दुदु थेफायाबा दंना गैला ए दङ नै राजु बसुमतारीखौ दुदु थेफाया माबा खालामदो सापर्ट खालामदो एमवारि ब्लग नंखागौना आब' नंगौ आं नंगौखौसो बुंखायो आरो आं थगायखाया जे बड' स्टेटास हाय आब' दासो आंहा जा समायना नुखादों थेंक इउ जे बड' स्टेटास थेंक इउ समायना होनबा हिनजावफ्रा एसेबाबो गोजोननाय मोनो नङा होमबा ओमफ्राय नोंसोरबो देनां हाबाफोर जाबा हिनजावा एसे रागा जोंदोंबा आयु सनाखौ मासि मोजां नुदों जि बिउटिफुलखाल' होननांगौ होमबानो रागायानो हारसिं नर्मेल जालांफिनखागोन बियो आइदियाया हिन्जाव बुरखायनाय आइदिया दुदु थेफा मा खालामदों आब' नै नोंसोरजों रायलायगासिनो आङो दायो जिरायनानै फाग्ला बिखुंगुर बर' एमवारि कमेन्टस हरना दोन दाहाय बेक खालामगोन कमेन्टसफोर हरनानै दोनदो एमवारि ओमफ्राय दा खालामगोन बेबो दाना मिथिजोबखाबायहाय इउटुबारफ्रा मा होनो खमायफिनो होननानै सालु जाजोब्बाय जोंबो ने मानि थाखाय खमायफिनो नङा होमबा एमवारि ब्लग दे जागोन बिखुंगुर दे लालायलायबानो जाबाय गावजों गाव सापर्ट लालायाबा माथोहाय ने अमा बुन्दा बय निउ साबसक्राइबार सनजिब बसुमतारी आंखौलाय खालामदों खालामाखै अमा बुन्दा खालामदोब्रा अमा बुन्दा आगै निउ साबसक्राइबार सनजिब बसुमतारीनो इउटुब फेमिलिनिफ्राय फैदों आं बाजै जोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो बाजै बड' कमेडि चेनेल अके खालामगोन ओमफ्राय नोङो आंनियाव कमेन्ट हरनानै दोनलाय आं खालामगोन दे आं खालामफिनखायोहाय बयनिखौबो थुलुंगा नार्जारि इउटुबार जानायनि सिमाङा ओरैनो नङा कन्टेन्टनि सायावसो जायो नंखागौ दा कन्टेन्टनि सायावसो जायो बेफोर आरो बिराद खस्थ' इउटुबारफ्राबो ओरैनो केमेरा हमलाबायनानै जागोन बे माब्लाबाबो जाया आरो मा होनो साबसक्राइबार बुथुमनायावथ' आयै जि खस्थ' बिबाय थानांगौ नङा होमबा आरो सोरजोंबा लकेलफोरजोंथ' बखि जाबावनो गोनां जाबावो सोरबा फाग्लि थां सियान थां हारसिं रायलायलाबाय थानाय होनजालाबायनाय जायो जोंफोराथ' भिडिअ खालामबायनायावनो खथ्थ' खस्थ'सो मोननायहाय साबसक्राइबारखौ ओमफ्राय अबाव थांजोबखो आंनालाय ब्रो इउ बि स्टेटास मिक्स भिउस जायैनि थाखायनो भिडिअ हगारनो बाबाय आं आब' भिउस जायाबा बिदिनो नारभास जायो आगै ओमफ्राय थाब हगारबाय था होमबाबो नाजाथार एकदमबारे नों जेननानै थानाङा नाजाथार एसे मोजां नायथाव कन्टेन्ट लाबो बेखौनो नाजाबानो जाबाय आरो होमबासो साक्सेस जानो हायो लाइफआव नों जायखौ खामानि मावनो लादों बेफोरखौ एसे नाजाथाराबाथ' साक्सेस जानो हाया ओंखायनो नाजानाय थानांगौ आरो मानसिनाव जनाराम बसुमतारी हाय आब' मा ओंख्रि जाखो नै आगै जनारामा दासो फैदों जोंना अमाजों माबाजोंमोनहाय आलु गोरलै बिराद मोजां जाबाय आं दिनै जे बड' स्टेटास वाव आब' बेबायदिसो नामा बेबायदिसो राजु बसुमतारी भिडिअ आगै आं मोसौ खानोसै दे खाहै दे खाहै मोसौआबो दा मोनागोन ना दुब्लियाव थाबाय थाबा गाबहरबाय थागोन बियो नङा होमबा मोसौ खानायनिबो टाइम जाबायना बेंलाय नार्जारि फैफिनबाय नै जोंना आदाया बोरोबाव थांफिनखो आं फैफिनबाय नै होनदों थेंक इउ फैफिननायनि थाखाय दहाय बबाव थांनायमोन नोङो खिन्थाहरदो एसे दुदु थेफा राजा बसुमतारी भिडिअ दे सापर्ट लालायलायदो दुदु थेफाबो राजु बसुमतारीबो सापर्ट लालायलायदो बाय बाय अल फ्रेन्डस बाय राजु थुलुंगा नार्जारि बुंद' आं दिनै मानि आर्निं
नि भिडिअ लाबोदों सियरलि 100% फैसा खायनो हायो भिडिअखौ नायनो थिन दे औ दे जागोन दे थुलुंगा नार्जारिनि चेनेलावबो थांनानै नायना होदो गाइस अननानै बयबो सापर्ट लालायलायदो खालामलायदो नङा होमबा RB blog from India nice dear friend thank you RB blog please support me RB blog राजु बसुमतारी भिडिअ अके दुदु हाय गाइस मोन होनदों बिखुंगोरा उइ आर बर' जों बर' हाय आंहा दासो दे जेबो नङा लोगो दासो सोलाबदों नामा उइ आर बर'आ दे थेंक इउ फैनायनि थाखाय जोबोद गोजोनबाय गोसो गोरबोजों बरायहरबाय दुदु थेफा आब'आ हाबा जाबाय नामा हाबा जाबायहाय हाबा जाबाय फिसालायानो देरगुलायबाय UB स्टेटास मिक्स एबारनिफ्राय ब्लगसो बानायनोसै आं आब' औ ब्लग बानायनांगौब्रा स्टेटासफोरखौ बारा नायनो नागिरा ओंखायनो ब्लगखौनो बानायनो नाजालाय नोङो एसेबाबो नोंनाव भिउस फैगोन थुलुंगा नार्जारि UB स्टेटास मिक्स ब्र भिडिअआ भिउस फैयाबा आंनि चेनेल नाय ब्र 100% फैगोन आं इउटुबनि सायाव गोबां आपडेट खालामो इउटुबनि बादै बियो फोरोंबाय थायो थुलुंगा नार्जारिया UB स्टेटास आइडियाफोर इउटुबनि बागै बियो खिन्थायो ओमफ्राय माब्रै बा भिउस फैयो बियो खिन्थानो रोङो आरो मालाय थुलुंगा नार्जारिया बिखुंगुर बर' उइ आर बर' मानो बेक खालामाखै नों दिनैसो लोगो मोनदों बेक खालाम बिखुंगुरखौ बेक खालामफिननांगौनो उइ आर बर' बिखुंगुराबो नोंखौ खालामखानायसो सिगाङाव एमवारि ब्लग उइ आर बर' आंनिखौबो सापर्ट खालामदो नायनानै उइ आर बर' एमवारिनिखौबो सापर्ट खालामदो नायनानै जेबि बर' मिक्स हाय आब' हेलौ जेबि बर' मिक्स गोजोनबाय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरबि इन्टारटेनमेन्ट फैफिनबाय नै दासो दे रायलायबाय था नायगासिनो दं दहाय थांदोंसोमोन बियो ओमफ्राय दासो फैफिननानै नायगासिनो दं होनफ्लालायबावो थगायलायबावो मासि बिलाय निजोम अफिसियेल हेलौ दार्लिं बिखा बिख्लोजों थेंक इउ निजोम थेंक इउ फैनायनि थाखाय लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोनबाय आङो जनाराम बसुमतारी गुमैखौबो लाइभआव लाफानांगौ आब' बियो गोदो उन्दुखुमागासिनो सिखाराखै उन्दुदों बियो बारा खावब्ला सिबला नुजाबाय थानो बायोनो मालाय सनजिब बसुमतारी र' बाजै आं बेरायहैनि लांहिंआव दे लांहिंआव बेरायहैनानै जाहैदो लोंहैदो निजोम स्टेटास चेनेला मनिटाइज गाइस स्टेटास चेनेला मनिटाइज या गाइस होनदों माखौबा राकेश बर' अबेनि आब' नों आं उदालगुरिनि आगै राकेश लाइभआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ नोंखौ एसे गोदान बायदि मोनदों आङो दिनैसो फार्स्टआ राकेश नोङो थेंक इउ हो फैनायनि थाखाय ओमफ्राय लाइकफोर होदो आरो जायफोरा आंखौ दासिमबो सापर्ट गैया सापर्ट खालामदो अननानै आयौ मोनाथारबाय माथो ओंखाम संनायनि टाइमसो जालायबायहाय रायलायफुनायावनो UB स्टेटास अके थुलुंगा नार्जारि होनदों UB स्टेटासआ आरबि इन्टारटेनमेन्ट नङा थाङाखै जेरावबो नोंखौसो बुंनायखौ नायगासिनो दं माबायदि जादों आंनि बुंनाया एसे गोरोन्थि जादों नामा आरबि खिन्थाहरदो दे गोरोन्थि जादोंबा एसे सुद्रायफिननोसै जनाराम बसुमतारी मोजां बिखुंगुर बर' मोजां होनदों बिखुंगुर बर' नोंनो खिथाहरदों जनारामा बेंलाय नार्जारि लाइभ आदाया फैफिनलायबाय नै दसे थांथ'नानै ओइ आंनि कमेन्टसखौ नायाखैसै दासो नुदोंहाय आदा दा माथो नायगासिनो आं दहायनिफ्रायनो गावखौ रायलायबोगासिनो माथो दहायो मानो दाबो नायाखै जानांगौ जाखो अबेबा नेट प्रब्लेम जादों बियो ओंखायनो नुसनाखै आङो नै जोंहा फैलायबाय दुदु थेफा दा मोनायाव लाइभ हो आब' दा मोनायाव लाइभ होनो माने आं बारे फैबाय थाला आं दानो थाखानोसै दसे गोबाव थाखानोसै आङो दा मोनायावलाय मानो फैबावनो आं दासो फैखानानैलाय आरो गाबोन फैनोसैलाय ना मा होनो ओमफ्राय आङो भिडिअ सोदों
3K जानायनि माबा खुसिजों ओमफ्राय बेखौ अननानै नायनानै होदो दाहाय फुल वाट्च खालामना होदो। जनाराम फ्रेन्ड सापर्ट खालामगोन ना होनदों बिखुंगोरा। एफा कमेन्ट हरबाय आं नुबायथ' आं नै नुगासिनो ओमफ्राय आङो नों एफा कमेन्ट हरदोंबाथ' आं एसे सिगाङाव नेट प्रब्लेमनि थाखाय नुवाखै जानांगौ। गाज्रि दामोना दा बेंलाय गाज्रि मोननाङा आङो नेट प्रब्लेमबा नुफैया। सेबेस्टियान बरगयारि आंनिखौबो नायाखैथ' नों आब'। हाबाब मानो नायाखै जानांगौ नायो। नायगासिनो सेबेस्टियान आं दहायबो नोंनिखौ फरायदों माथो। बुदेस्वर बसुमतारी मा खबर? मोजां मोजां बुदेस्वर आदा मोजाङानो। बुदेस्वराबा बेसे गिदिरमोन आङो जिखुनु जाया आदा होनबाय आरोना नामखौ नायनानै। खिबाजानि आंनिफ्रायबो उन्दैसिनबो जानो हागौ होमबाबो आदा होनबाय आङो सोमोन्दोआव। बर' बयस आब' बाय बाय मानो थांनो नागिरखो बर' बयस? बायसो होनबाय माथो। जनाराम बसुमतारी जागोन जागोन खालामगोन बिखुंगुर बर' गासिबो जागोन जाजोबगोन होनदों जनारामा। आइ लाभ बर' आब' मा ओंख्रि जानायमोन? जोंना अमाजों आलु गोरलै ओमफ्राय गैला अमा ओंख्रि। नोंस्रालाय मा ओंख्रि जानायमोन? जोंनाथ' अमाजों होबाय आं दिनै जानाया। थुलुंगा नार्जारि इउटुबार जानोबा साबसक्राइब बिबानो इउटुबार जाया कन्टेन्टना टेकबानो नों साबसक्राइब मोनखायो। औ कन्टेन्टना मोजांबानो साबसक्राइब मोनखायो मोननायालाय। कन्टेन्टबो एसे नायसाब जानांगौ होमबाना बिनांलाया। कन्टेन्ट मोजां मोजां लाबोनो नाजा हायोबा। ओमफ्राय थुलुंगा नार्जारि आगै आंनिया कन्टेन्टआ नायथावि एसे गाज्रि जायो नामा? जायोना जायाथाय आं मिथिला नायग्राफ्रासो मिथिसिगोन आंनि माबाखौ ब्लगखौ। बड' साइकेल राइडार्स फैफिनबाय आब' दे थेंक इउ फैफिननांगौ बिदिनो थाब थाब फैफिन। सुराज के खुसबु मा बिलाय सुराज खुसबु ब्लग हेल' मेडाम हाय सुराज मा खबर? बड' जि स्टेटास हेल' होनदों हाय बड' जि स्टेटास थेंक इउ फैनायनि थाखाय गोजोनबाय आङो। मोजां मोनदों आं नोंसोरजों रायज्लायनो मोननानै गोसोखौ। टि एन ब्लग फैदों नै जोंहा हाय होनदों टि एन ब्लगआ हेल' टि एन मा खबर? मोनाबायसोहाय रायज्लायबावगौमोन आङो एसे बारा गोबाव थानो हानाय नंला आङो। थांनांसिगोन टि एन ब्लग बहानि मोनलाय लोगो नोङो? जायफोरा गोदान अननानै दे सापर्ट खालामदो। मेडाम आप कौन से लैंग्वेज बोल रही हो? बर' लैंग्वेज बर' भइस मिउजिक आब' आंना एसे खामानि दंलै मा थांसै नामा बर' भइस? खामानि दंबाथ' नोंथ' थांसिगोन नङा होमबा? दे खामानि दंबा थांनो हागोन जेबो नङा होमबाबो फैदोंना नोङो दसेबाबो। बड' जि स्टेटास गुड नाइट बड' फानि सर्ट लाइक होलायदो बयबो दे लाइक होलायदो बयबो सापर्ट खालामदो लाइक होदो। एन एस दैमारि फैदों नै जोंहा एन एस दैमारिया बोरै दं आब'? मोजां दङ एन एस दैमारि मोजां मोजां मोजां। बड' जि आब' आंनिखौबो लिंक होलाय अनोब्ला लिंकखौ बबाव होयोथाय आंबो बारा एक्सपार्ट नङाहाय इउटुबाव बोरै होयो आंनि हौवायासो होनो रोंगौमोन। थुलुंगा नार्जारि आं नोंनि भिडिअ'नि सायाव होनखाबाय दा आब' आं नोंनि भिडिअ'आ एसे भिडिअ'नि रेकर्डखौ आब'आ किउट खालामना काट खालामा फुल होजोबो आं आब' काट खालाम एसे भिडिअ'खौ अके दे। मोजां मोनबाय आङो खिन्थाहरनायनि थाखाय बिदिनो गोरोन्थिफोरखौ खिन्थाहरलाय लायनांगौ होमबासो एसे सोलायनो हायो।
माने गोलावद्राय होयो आरो ने एसे होमबालाय सर्टै होनांसिगोन आङो गोलावद्रायफोरखौ एसे काट खालामनांसिगोन माने नायग्राफ्राबो बरिं मोनो नङा होमबा काट खालामाबा बड' साइकेल राइडार्स आंजों गासिबो लोगो जादो दे बड' साइकेल राइडार्सखौबो लोगो खालामदो बयबो लोगो जालायलायदो सुराज खुसबु ब्लग मेडाम आप चाइनिस हो नहीं बर' नॉर्थ ईस्ट का बड' हुमे बड' जी स्टेटास होबाय लाइक थेंक यू बड' TN ब्लग फाख्रिग्रि मा फाख्रिग्रि होनखो आं बुजियासै जेबो NS दैमारि ब्लग आंहा गोबाव जाथारबायलै भिडिअ होयिया दे होनो नाजादो दे होबाय था रकदि फैदों नै हाय आब' मा खबर होनदों मोजां खबरा गोदानबा आंखौ सापर्ट खालामदो दे सापर्ट खालामनो दाबाव साबसक्राइब खालामना होदो अननानै सुराज खुसबु ब्लग इउ आर मेरिड येस मेरिड हूँ मैं शादीशुदा लड़की हूँ मैं ये मेरा बेटा है ये मेरा बेटा 8 इयर्स हो गया जनाराम बसुमतारी आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै दोनदों आनलिस्टआव दं दानो पाब्लिश खालामनानै होबाथाय भिउस फैनाय नङा आंना दाहाय नोंनि लाइभ बन्द जाबासो पाब्लिश खालामनोसै आं पाब्लिशखौ थाब पाब्लिश होबा बारा भिउस फैया आं हले बेखौ मिथिखायो ओंखायनो एसे उनावसो पाब्लिश होनांगौ आरोना भिडिअखौ TN ब्लग फट'खौ बुरै पस्ट होयोमोनलाय आब' अबेयाव इउटुबाव निराज वारि हाय आब' हेलौ निराज मा खबर गोजोनबाय दे लाइभआव फैनायनि थाखाय निराज थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय TN ब्लग आइं फाख्रि मा होनखो आइं फाख्रिगुरिनि फाख्रिगुरिनि होमबा बिदिब्ला नोङो उदालगुरिनि नामा बड' फानि we are not Chinese we are Indian from Assam जों गासिबो चाइनिस नङा आरोना जोंखौ सोरबा सोरबा चाइनिस सानो बेलेग कान्ट्रिना नङा होमबा जोंबो एसे चाइनिस बायदिसोना दाब्ले दुब्ले बर'फ्रा सूरज खुशबू आप साड़ी पहनती हो नहीं मैं डोकना पहनती हूँ डोकना ये हमारा ड्रेस है ये साड़ी नहीं हो TN ब्लग सेबास्टियान बरगयारि ओमफ्राय आं सानदों दिनैनिफ्राय आंनि भिडिअखौ मोजां मोनाखैबा आं दिनैनिफ्राय हिन्दी खालामसिगोन आं दा नायगोन दै सेबास्टियान मोजां मानो मोजां नङा जानो जेनेबा दे नों जेखौ हायो बेखौनो नाजाबानो जाबाय सेबास्टियान ओंखाम जाबाय हो ओंखाम गोरलैखौ जाहैबायबो बड' बि अफिसियेल हेलौ गाइस हाय TN ब्लग सालबारिलै जानाबिर ब्रह्म फैदों आदाया बरिया नुदों सिस्टार नोंनि ड्रेसखौ थेंक इउ जानाबिर आदा जयबिर बसुमतारी गुड इभिनिं आब' गुड इभिनिं जयबिर ओइ लाइटखौ फोजोंहै दा आइया रागा जोंगोन दालि ओंख्रि जानना दोनग्रो लाबोआखैदां आफाया लायनोसो होनदोंमोन बड' जेखो हेलौ फुवान कुमार अनलाइन होनदों थुलुंगा नार्जारि जनाराम बसुमतारी ब्र भिउस फैयाबा टेग खालामदो 100% फैयो होनदों नै फोरोंबाय थादों थुलुंगा नार्जारिया नोंसोर थुलुंगानियाव थांनानै नायलाय थुलुंगाया इउटुबनि बादै फोरोङो रोङैफोरखौ ओमफ्राय जोंना बेंलाय आदाया मा बुंदों फान्थावस्रि फिसायसो सेबास्टियाना सेबास्टियाना फान्थावस्रिनि बयफ्रेन्ड गोमोबाय आङो नंगौ आरो बेंलायासो बोरै मोनथिहैलायखो फान्थावस्रिनि बयफ्रेन्ड होननानैलाय
फाग्ला फाग्ला जनाराम बसुमतारी जागोन थुलुंगा नार्जारि होनदों सुराज खुशबु ब्लग बा बिजी में आपके उधर जरूर घूमे आऊंगा तब आपसे जरूर मिल कर जाऊंगा ओके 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 जरूर आना सपोर्ट करो सुराज प्लिज सपोर्ट करो जयबीर बसुमतारी मा ओंख्रि संखो आब' दालि दिनैनि हरनि ओंख्रिया दालि जागोन जोंना ओंख्रिया बिएन चेनेल फैदों नै गुड इभिनिं सिस्टार मोजां नुदों थेंक इउ दिनै आंखौ बयबो मोजां नुदोंनो ओमफ्राय दिनैलाय आं मानो मोजां जादों थाय जेनेबा माथो बेनो बेसो आं देलायाखैबोमोन आंसो दा फान्थावस्रिनि बयफ्रेन्डआ होनो थुलुंगा नार्जारिसो जाहैबाय दानाबा फान्थावस्रिनि बयफ्रेन्डआ बिदिबाथ' आं बिजामादैसो जागोन माथो बेखौ जावैसो थुलुंगा होननानैसो बुंनांसिगोन आं रावबो दा आवलायसै फान्थावस्रिखौ अ नों लांगोन नामा बिदिब्ला ओमफ्राय जानाबि रादाया मा बुंखो बर'नि ब्लग भिडिअ'खौनो मोजां नुयो सिस्टार हिन्दी नांलाया औ नंगौ नंनायालाय ओंखायनो आङो फुरा बर'सो रायलायखायो आरो आं सिम्पोल बर' गुबै रायलायखायो आरो आङो मिथिबायना जानाबि रादा टि एन ब्लग फटकखौ बोरै फटकखौ माजे बोरै पस्ट होयो माने मायाव मायाव थुनांगोन बोरै बोरै कमिउनिटि टेबखौथ' फटकखौथ' फास 500 साबसक्राइबार मोनागौ मानि फटक आपल'ड होनो हाया नोङो टि एन ब्लग आनु नार्जारि हेल' आब' आंबो फैलायबाय थेंक इउ आनु नार्जारि थेंक इउ स' माच सेबेस्टियान बरगयारि मानोना आंखौ बड'आव बिराद गाज्रि कमेन्टबो होयो ओमफाय बिनिखायनो आं गाबोननिफ्राय आं हिन्दी बानायसिगोन आब' बर'खौनो बानायना गाज्रि कमेन्ट होनायफोरखौ माथा मारिनाङालै बेफोरबायदियाव हाबबा बुंजानो गोनां जाखायो एसे एनै साफा सानैया थाखायो बेफोरबायदि होनग्राया जेबो माथा मारि नाङा बिदिखौ अब्ला आं बड' आरो हिन्दी बानायसिगोन दे आब' दे दे बानाय दे नों जेखौ बानायनो गोसो बेखौनो बानायबानो जाबाय हिन्दीबालाय साबसक्राइबारा थाब थाब बारायगोन ना सिस बारायो बारायनायालाय हिन्दीबा हायोब्लालाय बानायजायो मोननैजों मोननैखौबो रायलायनो हायो ओमफ्राय आं बारा हिन्दीबो एक्सपार्ट नङा रायलायनो बुजिनायाथ' आं फुरा बुजिजोबो आरोना हिन्दीखौ ओमफ्राय माने रायलायनाया जायादां साननानै लाजिनो ओंखारो आरो ना जों रायलायबाय थायाना ओंखायनो स्पिड जाया आरो हिन्दी रायलायनाया ओंखायनो लाजिनो ओंखारो आङो जायाखैदां डाउट फैयो आरो गोसोआवहाय ओंखायनो आङो हिन्दी बानाया आरो बुजिनायालाय आं बुजियो फुरा फुरि ओमफ्राय रायलायफिननो बिराद प्रब्लेम मोनो आरो आं जायाबायदि मोनो आरो लाजिनो ओंखारो फाग्लिसो बुरफिं नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रि माने दहाय साननिखौ सोंखो ना माखो दहाय सानाव अमा बेदरमोन जोंहा अमाजों आलुमोन ओमफ्राय आं दोनथ'नोसै नामा लोगोफोर आगैमोन आदामोन मानोना ओंखाम ओंख्रि संनायनि टाइमाबो जाबाय आंहा थुलुंगा नार्जारि बेखौ 100% इउटुबा आपडेट खालामबाय बेखौ माखौ थुलुंगा नार्जारि माखौ कमिउनिटि टेबखौ माने गासिखौबो हगारबाय आरो ने खमबाबो टि एन ब्लग 153 जाबाय नोंना साबसक्राइबारा बिदिब्ला होजायो कमिउनिटि टेबखौ होजायो ओमफ्राय बोरै होयो थुलुंगा नार्जारिनाव सोंहरदो दे थुलुंगा नार्जारि खिन्थानानै होदो फट'खौ बोरै आपल'ड खालामो बिसोरनो आंबो बारा एक्सपार्ट नङा इउटुबाव आंना हौवायासो एसे बायदिसिना खालामलाबायनानै होयो दासो रोंहांदों आंबा टि एन ब्लग आगै नों गोदानबा
आंखौ दे सापर्ट खालामदो आं दिनैसो गोदान बायदि मोनदों नोंखौ लाइकफोर थुनानै होदो जायफ्रा दासिमबो लाइक होआखै आं थांथ'नोसै दै गाइस थांथ'नांसिगोन आङो मोनाबायबो ओंखामबो संनांसिगोन आं ओमफ्राय दा हराव फैफिननाय जाब्ला एसे नाजाबावनोसै आं फैफिननो ना मा होनो बिखुंगुर बर' जानाबिर फ्रेन्ड सापर्ट खालाम दे बेक खालामगोन होनदों बिखुंगुरा बुंदों जानाबिर आदा नोंखौ सापर्ट खालामनो थिनदों खालामना होदो दे थुलुंगा नार्जारि बुंदों 500 नांलायला इउटुबाव कमिउनिटि टाइप मोनो दाना मोनो आरो ने मोजां जाबाय दे एबाराव होमबालाय TN ब्लगआ बुंदों र' बाजै माने आंहा नै मोनाथारबाय दा बिखुनजोजों रायजागोन ओंखाम ओंख्रि सङाबा थांनांसिगोन आङो र' होनबाबो आं थाथ'नो हानाय नंला दां मोनाबाय बिहाव बिखुनजोफ्रा थाब थाब ओंखाम ओंख्रि जानो लुबैयोना थाब थाब संनानै होनांगौ जायो बिहामजो नालाय आंहा दे मेनसां दसे मा बुङो बुंलायलायबाय थादो कमेन्टफोर हरदो थाब थाब एसे थाबावनोसां TN ब्लग बर' दे लोगो खालाम होनदों TN ब्लगखौ लोगो खालामनो थिनदों बिखुंगुर बर'आ ओमफ्राय आकाश बसुमतारी आगैया नै दासो हाय आब' होनदों हेलौ आगै आकाश मा खबर बोरै दङ दासो खावब्ला नुजाफैबाय माथो आकाशआ ओमफ्राय नै जोंहा आयै आदा JDX ब्लग्स फैदों बिराद गिदिर इउटुबार फैबाय दिनै बिराद गोजोनबाय आङो आदा गुड इभिनिं सिस होनदों गुड इभिनिं आदा बिराद गोजोनबाय थेंक इउ फैनायनि थाखाय आदा आंहा नोंजों एसे रायलायनांगौ दंमोन माब्लाबा मा होनगोन बिदिखौ भिडिअ लानांगौमोन आंहा नोंजों उदालगुरियाव लोगो हमगोन दे आदा मालाबा JDX थुलुंगा नार्जारि अके दे आब' होनदों MS बड' हेलौ आब' होनदों हेलौ हाय MS थुलुंगा नार्जारि थांदो आंबो सेन्टार थांसै दे साहा लोंनो थुलुंगा नार्जारि साहा लोंनो दे लोंहैदो आकाश बसुमतारी मोजां आब' आंनि सर्ट मुभिखौ नायाखै नामा हो आं नायनो सोलाबथ'वाखै आंहा बिराद बिजिथारमोन आं दा नायगोन दे आगै नंगौ आब' नाथाय अब्लाबो आं हिन्दीथ' बड' बेखौनो आं सायख'बाय आब' बिदिनो मोनै खालामबानो जाबाय आरो बड' फानि सर्ट नै JDX आदा बिग फान होनदों बिथाङा JDX आदाया बिग फानखा आरो आंनि क्रास आरो आं सोब भिडिअ'आवनो आङो आदानो कमेन्ट हरखायो आरो जायो लागोन होनदों आदाया आङो सानसे समावबाबो सर्ट माबा मा होनो बिदिखौ भिडिअ बानायगोन आरोना बै मा होनो माबा मोना दैमु मोना हौवा हिनजाव लादोंना आंबो बेबायदि भिडिअ लानो बिराद गोसो माने ओमफ्राय देलाय होनायालाय मेकापफोरालाय नोंसोरनियानो खालामो नामा आदा JDX ओमफ्राय एक्टिंफोरखौबो नोंसोरनो फोरोंखायो नामा आदा माने आं बिनि थाखायनो आं नोंनाव दाख्लि नाम्बार बिहरदोंमोन आरो रायज्लायनो होननानै TN ब्लग मा होनदों PFC होनदों गाबोन प्रग्राम दं जोंना बर' आर्टिस्ट मिट बहा आदा आं थांनो हागोन नामा JDX आदा खिन्थाहरलाय हो गाबोन प्रग्राम दं जोंना दे आदा जायगाखौ खिन्थाहरदो प्लेसखौ बहा बर' हाय आब' सना मोजाङै दंना मोजाङै दङ बर' मोजाङैनो दङ TN ब्लग बिखुंगुर बर' हाय लोगोफोर मानो सापर्ट खालामलाया दे सापर्ट खालामना होदो नै बिखुंगुरना अलरेडि माबा दंखायो लिंक दंखायो नैबे गोथाङाव थुना होबानो जाबाय थुलुंगा नार्जारि दोनथ'बाय आं बेयावनो गुड इभिनिं दे जेबो नङा थांनो हागोन थुलुंगा फैफिनबानो जाबाय नेक्स्टआव JDX जोंनानो खालामो बिदिबाथ' मोजां आं खालामखागोन ओमफ्राय उनावहाय रायज्लायनोसै ने बेसेबां लायो मायो
ओमफ्राय JDX आदाया बुंबावदों औ फै लकेसन मासबाद टाउन सोलाबबा थांगोन आरो लोगो हमहैगोन नोंखौ। ओमफ्राय खैथानिफ्राय आदा प्रग्रामा खैथानिफ्राय टाइमखौ खिन्थाहरखादो। जोङोथ' आं नाजाथारगोन दे थांनो गाबोन। बिदि प्रग्रामखौसो नागिरथारो आङो दायो। अबाव मा प्रग्राम जागोन थांनो माने इउटुबार जाबायबो नालाय एसे ओमफ्राय नोंनि बाजैखौ जा इन्टारेस्ट मोनखायो आंहा दा JDX फाग्लिखा एस बर' अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो दे गाइस। एस बर' दे खालामगोन नों आंनियाव कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय नोंबो आंखौ सापर्ट खालामदो दे खालामना होबानो जाबाय। TN ब्लग अके होनदों ओमफ्राय 8टा to PM सिम 8 AM to PM सिम होनदों होमबालाय मोजाङानो माथो थांनो नाजागोन दे आदा ओमफ्राय थांबाथाय नोंखौ लोगो हमनोसै। आदा नाम्बारखौ हरना दोनना आं अबाव मोनगोन नोंखौ फेसबुक दंना गैया आदा फेसबुकनि नामा मा नाम नोंनिया? थुलुंगा नार्जारि आंलाय जेब्लाबो नायखायो नोंनि भिडिअ'खौ नायनांगौ बिदिनो सापर्ट होलायनांगौ फुल वाटच खालामनांगौ दानला दानलि खालामनाङा। आकास बसुमतारी थोदस आंनिखौ गालांजोब्बाय माथो दासो नुदों आकास गाज्रि दामोन आगै माने नेट प्रब्लेमबाथाय नुफैया बिदिनो जायो। नुबाय आङो दे नायबाय औ जागोन नाम्बारखौ इन्सटाग्रामाव हरगोन दे जागोन आदा नाम्बारखौ हरनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय आंहाबो नोंजों मालाबा सुट खालामजानांगोन ना भिडिअ खालामनो लुबैथारदों दासान्दि ओंखायनो आं नाम्बार बिहरबाय थादों नोंनिखौ बिनि थाखाय। आदा नोंसिना रियेल जायगाया मामोनलाय नोंसिनिया माजबादानो नामा ना रौता? गेजेराव नांबा दे कमेन्टफोर हरदो थाब आंबो दोनसै नै बारा गोबाव थानो हानाय नंला। इन्सटाग्रामाव मोजां रायज्लायनोसै ने अके जागोन JDX आदा जागोन दे। TN ब्लग प्लिज होनदों TN ब्लग नोंनो सापर्ट नांगौ जादोंब्ला आंनियाव कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आं नोंखौ सापर्ट खालामगोन। गांजेमानि रं नाम्बार लाबोबावसिगोन आब' गांजेमानि रं नाम्बार लाबोबावसिगोन आब' मायाव जेनेबा आरबिया नै दसे गोबावनि उनाव दासो फैलायबाय दोना दानो थाबाय था नों नायबाय थादों होनबा नङा नोंथ' नायबाय थाथ्राखैहाय एकदमबारे गोबाव थांथ'नानै फैफिनलायबावो गावहा ओमफ्राय थाबाय थादों होननानै थगायदोंसोदां। धनन्जय अफिसियेल हाय दासो आंहा आब' दे जेबो नङा दे धनन्जय गोजोनबाय आं फैनायनि थाखाय सापर्ट खालामदो दे प्लिज होनदों SB आ दे सापर्ट खालामलायदो SB बर'खौबो ओमफ्राय बिफुंगुरा बुंदों एस बर' आं नोंखौ सापर्ट खालामबाय बेक खालामबाय दे गाबोन बेक खालाम दे गाबोन होनदों। TN अके ओमफ्राय JDX आदाया बुंदों दे बिदिब्ला आं गाबोननि प्रग्रामनि खामानि मावसै दे अके आदा दे अके ओमफ्राय जों गाबोन थांनो नाजागोन आदा नोंखौ लोगो हमगोन दै थांनाय जाबा ओमफ्राय गफस जानाङा दे आदा जों गाबोन थांनानै रायज्लायहैबा। आकास बसुमतारी आंनि चेनेलावनो आब' सर्ट मुभि दे नायगोन दे आकास नायगोन आङो एस बर' अके बिखुंगुर बर' होनदों आकास हाय आरबि ब्र' होनदों आरबि थैबाय नामा बबावबा थैनासो थाहैखो ना माखो आरबियाबा बिखुंगुर बर' एस बर' खालामबाय नोंखौ आं होनदों प्रेम बियार हेलौ दिदि होनदों प्रेम बियार फैदों नै जोंना प्रेम बियारनि नामा थाब थाब सोलायबाय थाथारो आं नोंखौ सिनायखादों दै प्रेम बियार हाय प्रेम बियार मा खबर जोबोर बियार लोंख्रुबग्रा नामा नोङो बियार होनायखाय माने बियार लोंख्रुबग्रा बायदि मोनदां नोंखौ। धनन्जय अफिसियेल वाइटि आंखौबो सापर्ट खालाम ब्र'मोन आंबो खालामगोन बेक होनदों धनन्जयखौबो सापर्ट खालामदो ओमफ्राय बेबो खालामगोन। आकास बसुमतारी मुभिनि नेमा गांजेमानि रं नाम्बाराव आब' नायगोन दै नायगोन
ओमफ्राय प्रेम बियार नै बियार लोंखुग्रा प्रेमा फैलायबाय जोंना जि मिनिक लाबोफैबाय। अनसुलि ब्रह्म फैदों जोंहा नै हाय होनदों। हेल' अनसुलि ब्रह्म मा खबर? सत' राफि हाय हेलौ सत' राफि मा खबर? ओमफ्राय प्रेम बियार फैदों नै बियारालाय टाइटेलसो आंनि बाब्रे दे टाइटेलसो ना जानांगौलै बिदिनो लोंनांगौ जेबो नङा होख्लायथारनांगौ ने बियारालाय मासि फेयाहाय बियारजों एस बर' जाय सापर्ट खालामलायाखै सापर्ट खालामदो दे गाइस प्लिज दे जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामलायदो एस बर'खौ नै खालामहरदो दे आयै अन्थाव बाथाव प्रेम बियार नै एस बर'खौ अननानै सापर्ट खालामना होलाय। अनसुलि ब्रह्म मोजाङानो आब' होनदों दे मोजांसो जानांगौ बिदिनो अनसुलि आगै दे सापर्ट खालामदो आंनि भिडिअ'खौ नायनानै गोदानबा अबेनि आगै अनसुलि नोङो? जेसिया बर' फैदों नै नाइस लाइफ थेंक इउ जेसिया थेंक इउ स' माच लाइक होदो। ओमफ्राय आं थांथ'नोसै ने जेसिया बर' प्लिज लाइक दान जाया होआखै मालाय दाबायदिबा बयबो बिजि थाजोबो नै 8 जनसोल'सैलाय लाइभआव थांसै आङो नै लास्टनि ससमा गाननानै एसे देखायनोसैलाय आं नोंसोरनो काला सचमा काला सचमा जगताके एसे थङालिब्रोमसोहाय आंबो फाग्लिथार मा होनदों जेसियानो धनन्जय अफिसियेल आब' मा ओंख्रि जायामोन हो अमा बेदरमोन जोंना ओइ आब' नों आंनो मेसेन्जाराव साट खालामलाय जागोन दे जागोन आङो नायनि र' प्रेम बियार थोस होनदों ने ससमा गाननायखाय गिबायदां प्रेम बियारा आंखौ मिनिला बायबायसो बियार लोंख्रुबग्राया एस बि क्रिस्टियान हाय आब' हेलौ एस बि क्रिस्टियान माबायदि नुदों आंखौ काला ससमा गाननानै हाय गाइस गुड इभिनिं होनदों जेसिया बर'आ दे खिन्थाहरदो आंखौ काला ससमा गाननानै मायदि नुखो एसे देलायदों आङो दिनै नोंसिनि सेराव दरजाया फां बाबा बेखौ दाय फरायनो होगोन आं हाय गाइस गुड इभिनिं होनदों आइ एम बेक बाजै दे थेंक इउ हिट नु दे आब' थेंक इउ एस बि क्रिस्टियान रानु मण्डल बादि रानु मण्डल बायदिसो नुबाय आं बायो रानु मण्डलखौ आं बारा मोजां मोना बेलेग बुंग्रा बेलेग प्लिज मा रानु मण्डल बायदि नुदों होनलाबायो फाग्ला मोदुजि अन बाजै मा होनखो दासो फैफिनबाय मोदुजिया दा एसां गोबाव दुगैबाय नोङो दहाय बेलासियाव दुगैनायानो दुगैनो होननानै थांदोंमोन बियो मधुजिया ओमफ्राय दासो फैफिनबाय बिराद फाग्लाहाय एफा गोबाव दुगैबाय नोङो सुमिरामसियारि हाय आब' मा खबर मोजां सुमिरामसियारि आगै सना लोखि रानि मोजां नोंहालाय बोरै दं बिखुंगुर बर' सेबेस्टियान बर' दे सापर्ट खालाम होनदों बिखुंगुरा अनाखाना गथ'आ आगैया सनाया सापर्ट बिबाय थादों बयबो सापर्ट खालामना होदो दे नैबे बिखुंगुर बर'नियाव लिंकआव थुनानै होबानो जाबाय जेसिया बर' बरियालै प्रेम बियार बुंदों ओंखाम संला नामा दिनै आब' होनदों ओंखामखौ दिनै नोंगुमैया संदों नोंगुमै रबिया सुमिरामसियारि आंनाबो मोजां आब' दे मोजांसो जानांगौ एस बर' दे दा उनाव फैसिगोन आं आब' दे आं दोनखासिगोन माने आं गाबोनफोरसो लाइभ फैनोसैलाय गाबोनफोर जयेन जाफैबानो जाबाय बोरमा गोमादोंमोन आब' बोरमा गोमानानै मोनफिनखो ना माखो आदा बोरमा गोमादोंमोन आब' मधुजिया बुंदों ओमफ्राय बोरमायासो गोमाबाय बिदिब्ला मोनफिनखो ना माखो आदा मधु सुमिरामसियारि मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया माबासो आलु अमा बेदरमोन
मधुजी अफिसियेल अन मा अन होनबाय थाखोथाय बियो आं जेबो बुजिला बिखुंगुर बर' हाय सुमि फ्रेन्ड होनदों बिखुंगुर सुमिये अननानै नैबे बिखुंगुरखौ सापर्ट खालामदोहाय जेसिया बर' मा मैगं संखो आब' ओंख्रिया माबा दालिसो जागोनहाय जोंना नै संथ'वाखै एस बर' आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो दे प्लिज जाय सापर्ट खालामदोंब्ला कमेन्ट हर होनदों एस बर'आ मोदोजि अफिसियेल मोनबाय आब' औ मोनबाय दे मोजां जाबाय मोनबाय नङाबा लस जासिगौमोनलाय नोंहा फेदेरनानै ओरैनो खाहैबाय थानाय गोमाबा फैसा लस जासिगौमोनलाय नोंहा बोरमा गोमाबा नङा होमबा दा मा ओंख्रि संदों आब' गुमैया गुमैया ओमफ्राय दालि ओंख्रि संनो नागिरदों दिनै गुमैखौ आं बिराद अनदों ओंख्रि संनो नागिरनायखाय हेल्प खालामो आंखौ अनो अननायालाय सोलाबाबा ओंखाम ओंख्रि संना होयो मालाबा अनो नों गुमैया आंखौ बिराद अनो ओंखायनो बावनो हाथारा आङो What is this? फिसालाया डिस्टार्ब होगासिनो आंखौ फ्रेम बियार थाथ'दो थांसै नोंहा आंहा थांसैसो दे बिदिबालाय आं थाबाय थाथ'नोसै नों थांथ'दो मिक्सार बड' फैदों नै जोंहा हेल' सापर्ट खालामलायदो होनदों मिक्सार बड'खौ सापर्ट खालामदो दे सनाफोर नोंसोरखौबो खालामफिनगोन कमेन्टफ्राव होलायलायबानो जाबाय TN ब्लग अके बि बर' होनदों सुमि रामसियारि बिखुंगुर बारा हेल' फ्रेन्ड गुमैखौ नायगौमोन आब' होनदों दे दा नाय र' दा लेंहरगोन आं गुमैया ओंखाम ओंख्रि संदों आंनि बदल दिनै माबा गावनि बदल ओंखाम ओंख्रि संना होनोनो दिनै मानोबा गोसोखौ एसे मोजां मोनबाय थादों आं गुमैखौ नायग्रा र'लै र' आं थांहांसो जाथारबाय ओमफ्राय गालांबो बादों इन्टारेस्टबो मोनोना जमा रायलायबा रायजोफोर अननानै दे दा आंनि लाइभआवनो फैदो होनदों नोंलाय खैथायाव फैगोन मधुजि सुमि रामसियारि नोंसा साबेसे आब' फेमिलिया जोंनिया साबा 1 2 3 4 5 साबा दं जेसिया बर' सापर्ट होदो गाइस दे सापर्ट होलायलायदो बिखुंगुर बर' सुमि फ्रेन्ड जागोन ना होनदों सुमि फ्रेन्ड खालामदो दे बिखुंगुरखौ हरलाय जानि आं एसे हरना गाबोन थैनोबो होखाया आं नोंनो मा बेलाय र' मेथाइ जानि आङो र' दसे सोर लाबोनाय आबौ साना जानो लुबैना दे साना जानो ओइ गोलैबायसो सातथायाव आब' सातथायावनो फैथारगोन दिनै माथो मालाबा 8थायावसो फैयोमोन नोंलाय सुमि रामसियारि गेस जोबो फ्रेन्डखा आं फ्रेन्ड गासिबजोंबो फ्रेन्डखा आं फ्रेन्ड सुमिया बयजोंबो सापर्ट दंखायो दंनायालाय बेखौबो आंबो फोथायो जि गोसाखा सापर्ट खालाम दे सुमि फ्रेन्ड होनदों दे सुमि फ्रेन्ड सापर्ट खालामदो बिखुंगुरखौ अके बाय गाइस सापर्ट होयोबा आंनाव कमेन्ट खालामना दोन होनदों जेसिया बर'आ कमेन्ट हरथ्रासै माथो रावबो नायनानैल' थाथारबाय
अजित फैदों नै जोंहा मा जादों मा जादों साना जादों नै साना जादों नम्बर जादो लेखा फरायनोसै ना जानो लुबैलायबायदों आं जानायखौ नुनानै फैलाय आंना फिसालाया आंजों समान जानोसै नै आंनि लोक्षि आंजों सापर्ट गैया रावबो आं खालामाना गासिखौबो कमेन्ट हालांजोब्बाय कमेन्ट हालांजोबनाय माने बे बारा नुफैयासै माथो आंनाव कमेन्टानो मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया माबासो अमा आलुसोमोन दुर्जधन ब्रह्म ओंखाम सङा अजित दा बुंदों मा ओंख्रि जाखो होनदों अमा बेदरजों आलुजोंमोन जोंना ओमफ्राय दुर्जधना बुंदों ओंखाम संखांबाय नामा बाजै ओंखामखौ दिनै नोंदा रबियासो संगासिनो दिनै आं संनो गदों मिथिबाय खनायाव हाबफैजोब्बाय जानाया सालायोजों एरख हरबाबो रुमायलायोसो नोंसो जानांगौ दे बिदिब्ला आं दोनथ'नोसै दै बे बाबानि फन नालाय खाथियाव कमेन्ट हरासै माथो रावबो बाय बाय दे दाखंखौ थिनहरलाय दसे जोबनां माथो फैया बे दाखङाव मा होनखो दखानाव बे थाङा दिनै थांबादोंनो दासो सिखारदों मानसियाबा थांनो नागिरदोंनो सुमि रामसियारि I am going to your house होनदों मधुजि अफिसियेला ओमफ्राय गुमैखौ दिन्थिसै आब' गुमैया दायो सोलाबथ'वा दै दसे बियो खामानि मावदों ओमफ्राय आं दा लेंहरगोन र' दसे नेथ' दा नायनो हागोन दसे नेबा मधुजि अफिसियेल बाय मा थांसै नामा मधुजिया दा आंखौसो गाज्रि मोननानै थांनो नागिरखो ना माखो 10 ब्लक बा बाजै आइफन आंनि नङा गुमैनिसो गुमैनि आइफन नङाहाय माने आं कमेन्टखौ बेयाव मबाइल मोनसेयाव नायदों नालाय ओमफ्राय बेयावबा नायनो बोलाबाय थानांगौ जायो ओरै नारखोबाय थानांगौ जायो ओंखायनो आङो मबाइल मोनसेयाव नायदों आरो कमेन्टखौ 10 ब्लक नों बहानि देलाय खिन्थालाय औ सेस गोलैबाय नांगौमोनलै बेखौ एन्जर बेदर संनो है मा एन्जर बेदर जालाबाय थानो एन्जर बेदर मा सामफ्रामबो एन्जर बेदरलाय मैला मैला एफा गाज्रि खारो माथो एन्जर बेदरा 10 ब्लक सालबारि क'क्राझार सालबारि नामा 10 क'क्राझारनि नामा ओमफ्राय दे थाब कमेन्टफोर हरदो नै 8 जन दंथारो बाबाखौ लिंहरलाय ओइ बाबा होनलाय आजा बाबा होनहर नायनोनो बाबाखौ दसे
फैया दा होनदों थियेनना सुमि रामसियारि दंना गुमैखौ दिन्थि दे आब' होनबाय थादों नै सुमि रामसियारि नायनोनो नोंखौ खेबसे नायथारनो दहायनिफ्राय नेगासिनो लाजियो आं फै दसे माबा लाजिलाबायबाय नेगासिनो नोंखौ नायनो गोदाव सोराव बुङो सुमि रामसियारि मासि मोजां नों आब' थेंक इउ है मबाइलावसो मोजां नुयोहाय ओरैनोबा मोजां नङा खामानि गैया गुरग्लेबलेसो फैद' थांनो नागिरदों आं ओंखाम संदोंबा खामजोबगोन नाइस आब' सनानै गुमैया फैगौ दै नायदो गुमै फैगौ गुमै इलाय खाथियाव फैब्रा है नाङा इलाय गुमैया बेनो माबायदि नुखो कमेन्टफ्राव खिन्थाहरदो दे नैलाय ओमफ्राय नैबे फिसाला बिमा बिफा बेथा फिसा नै नुबाय खाथियाव फैब्रा सुमि नायहरदो नै गुमैया बेनो दिनैसो फार्स्ट नुदों दा नोङो बेनो आं ओंख्रि संबाय थादों र' ओंख्रि संदों गुमैया आंबो नाइस आब' सना होनदों सुमिया थेंक इउ नोंखौ लोगो हमथारगोन आं आब' अबेनि सुमि नोङो आगैयै खिन्थादो दे अबेनि दे जागोन दे मालाबा लोगो मोनगोन जेबो नङा लोगो मोनगोन दे सुमि रामसियारि नाइस फेमिलियाबो थेंक इउ नाइसखा नाइसमार फेमिलिया टि एन ब्लग बेयाव मा बेयाव बेलाय सुमि ओं आब' दे सं गुमै ओइ आब' नों आं गाबोनफोर देसिखौ गाबोन बर' भार्सनाव खालामगोन दे आब' एसे खोन्थाना हरलाय माखौ बोरै फोरदेसिखौ गाबोन बर' भार्सनाव खालामगोन दे आब' एसे खोन्थाना हरलाय आं बुजियासै माखौ खोन्थाना हरनांगौथाय नों बुजिगोन नामा गुमै नै खिन्थाहरलाय माया ओइ आब' आं गाबोनफोर देसिखौ गाबोन बर' भार्सनाव खालामगोन दे आब' एसे खोन्थाना हरलाय होनदों माखौ माया नै बे माबाया बुंदों सेबेस्टियाना बुंदों सेबेस्टियान आगैया ओइ आब' आं गाबोनफोर देसिखौ गाबोन बर' भार्सनाव खालामगोन दे आब' एसे खोन्थाना हरलाय होनदों माखौ खोन्थानो हरनो जेनेबा एसे बुजियासै देलाय एसे मोजाङै बुंफिनहरलाय आगैया बुजिनायाव एसे प्रब्लेम जाबाय सुमि रामसियारि बाक्सानि आब' दे लोगो मोनगोन दे उदालगुरियाव फैबानो जाबाय मालाबा लोगो मोनथारगोन बाक्सानिबा सुमि रामसियारि आब' होनदों जेन बाबु नाइस थेंक इउ लैथोमाया मानो गाबखो आयै आद्रि मोदै गलाला जोबथारबाय अफ'फय हाय आब' गोदान भिउआर थेंक इउ अफ'फय थेंक इउ दे गोदान भिउआर गोदान भिउआर्सबा साबसक्राइब खालामना होदो अफ'फय मिनिबायहाय आंना फिसालाया अफ'फय होननायखौ सुमि रामसियारि जागोन दे आब' दे लैथोमा बिजाल गुमैखौलाय मानो गसंहोखो आं ओंख्रिसो संदोंना ओंख्रि संबाय थादों थांलाय फैलाय जाबाय थांलाय थानांगौ ना फैलाय जाबाय थादों बियो ओंखायनो जिरायाखै ओमफ्राय आंहा लाइभ फैबाय थादों नालाय ओंखायनो आंल' जिरायदों आरो सुमि रामसियारि गुमैया आन्दायबाय आब' ओंख्रि संनाया आन्दायबाय दै होनानै गारबोखाबाय बियो ओंख्रिखौ मा ओंख्रि गुमैनो खिन्थाहरदं जेबो गैया दालि गोजा दहायसो जाखादोंना अमा बेदर थैबाय दानाबा दालि गोजाबा बोरै जाबावनांगौ जाखो हरलाय मेथाइसो जानो नायनि आं सुमि र' दसे सुमि रामसियारि अफ'फय अके आंहाबो चेनेल दं आब' आंखौबो सापर्ट खालाम दे अफ'फय नोङो आंखौ सापर्ट खालामनानै दोनलाय ओमफ्राय आंबो खालामगोन दे जेबो नङा सरि आब' थुजादो मा होनखो आं बुजियासै मा थुजादो जाखो थुजादो माने बावबाय आङो दं दासो मोनहांदों ओरैनोबा दसे थाबावनि मोनबाय थागोन बेटारि ल' होबायहाय आंना थांनांसिगोनसो नै दे थाब कमेन्ट हरदो
कमिउनिटि पस्ट होलाय होनदों कमिउनिटि पस्ट होलाय होनदों माने नों सोरनिखौ सुमिरामसियारि मा ओंख्रि होनदोंमोन आब' माबासो दालि लैथोमा नोंनियाव अके दे नाजागोन होगोन दे उनाव सेबेस्टियान बरगयारि हाय माइनाव सुमिरामसियारि बे बाय बाय होमबा आब' दे बाय बाय मालाबा फैफिनदो सुमि गुड नाइट आब' गुड नाइट सुमि आगै हाय मेम आमाय टिएन ब्लग भिडिअ टु प्लिज आंनि चेनेलखौ कमिउनिटि पस्ट होलाय अननानै प्लिज होगोन दे बिबि ब्लग हाय हेल' दे थाब थाब कमेन्ट हरदो आंबो बारा गोबाव थाला नै थांसै टिएन ब्लग कल हर बाजै बहा दालमिया सिमेन्टजों मागो सफैथारसिगोनलाय खाना जानाया सफैथारसिगोनलाय मोसानाया जाथारसिगोन होबाय आं नोंनो गोसोखौ दे होमबा बाय बाय दोनथ'नोसै आङो